दाउबो लानो रोङा अमाबो लानो रोङा माबायदि हिन्जाव नोंलाय आलुरि। हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। जोंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो नोंथांमोननि अननायाव। बेनिफ्राय जोंहा दिनै न'आव रावबो गैया आरोना। दिनै बाजार दङ खाथियाव बाजाराव ओमफ्राय आफाबो इनिफ्राय जाना बोरायाबो थांदो आरोना सानैबो। ओमफ्राय मोसौ बायनो थांलायबाय आरोना जोंहा। ओमफ्राय दा सोरबा सोरबा मोसौखौनो बायबाय थायो इदि सानलायगोन आरोना, बिदि नङा। ओमफ्राय जोबजासे नाय होमबासो बुजिगोन आरोना। दाखालि आङो सप्ताथाम सिगाङाव मोसौ बायनाय भिडिअ होनाया माने बे मोसौखौ फानफिनबाय आरोना। दा जोंहा मोसौ मासेबो गैला, मोसौखौ फुरा गलिखौनो खालि खालामजोब्बाय फानजोब्बाय। मानो होनोबा आंनाथ' 15 दिनसो भिडिअ होनाय जायाखैमोन ना। ओमफ्राय आङो भिडिअ बानायदो आरोना फाननायखौ। गैला दा मोसौ मासेबो गैला, फुरा खालि जाजोब्बाय आरोना गलिया जोंहाना। ओमफ्राय दा माने आफाया गोदाव सोराव जादों आरोना मोसौ गैयैखाय। माने फुंफोरावबो ओरैनो लामा लामासो बेरायहैयो आरोना, मोसौ फुङाव हैनो गैला नालाय। ओमफ्राय दा माने थानो सुकुयैनि मोसौ लाबोफिनसिगोन ना आरोना। ओमफ्राय दिनै मोसौ लायनो थांदो आरोना। मोसौ लाबाय थाग्राया माने थानो सुखुवाना, मोसौ गैयाबा न'आव खालि खालि मोनगासिनो इदि होनगासिनो आरोना। फुङाव खनसे गोसोखाङो, बेलासे खनसे गोसोखाङो आरोना, हैनायनि लायनायनि। जाय जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो जोबजासे नायलांदो। आंनि दिनैनि दिनखौ नोंथांमोनदो आङो शेयार खालामलांनोसै। जिहेतु आङो सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो नाजागासिनो, बिदिनो आङो लाबोनो नाजाबाय थागोन आरोना सानफ्रोमबो। ओमफ्राय नाजागोन आङो सानफ्रोमबो लाबोनो, हायोना हाया। ओमफ्राय जोंहा दिनै नैया न'आवनो टाबाव होनाय लाइ मैगं आरोना बियो। गोजानाव थांदिया आङो, फोथाराव थांदिया लायनो, बेखौनो खाबाय आरो न'निखौनो। माबादो अनला ओंख्रि संनो नागिरदो, अनला फाख्रि संनो नागिरदो आरोना। ओमफ्राय संनायखौ देखाया बार', संनायनि भिडिअ नङा बार' ना आङो ब्लग। बिदिनो दिनैनि दिनखौ आङो शेयार खालामगोन। दिनैनि दिना आंना बोरैहाय थाङो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा चेनेल दंबा आंबो खालामगोन, कमेन्ट गालांबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। ओंखाम ओंख्रि सङै सङै नोंथांमोनजों फंनैसो खोथा रायज्लायनोसै आरोना। गामियाव थानानै फुरा जिर' आरोना आं सासे हिन्जाव। बोरायदो रायजालाबायगासिनो आरोना, फुरा जिर'। मानो होनबा गामियाव थानानै हिन्जाव मानसिफोराबो गोबां रां खामायनो हायो आरोना। दाउ, अमा, बोरमा, मोसौ बिदि लानानै। खिन्थु आंना फुरा जिर' जानानै दङ आरोना दा। दाउखौबो लायोमोन आङो, सिगाङाव लादोंमोन हाबा जानायनि उनावहाय। बेनिफ्राय दाउआनो बेमार जानानै सेस थैजोबनायनिफ्राय दाउखौनो लानो गारखादों आं, लाखाला होननानै खोमा खेबखादों आरोना। ओमफ्राय जोंहा न'आव बोरमाबो दंमोन आरोना। ओमफ्राय बोरमाफोरखौबो फानजोब्बाय, ओमफ्राय आदिबो हरजोब्बाय आरोना। हैनोबो सोलाबा लायनोबो सोलाबा इदि जायो आरोना। ओमफ्राय फोथारफोराबो एसे गोजानाव नालाय, ओमफ्राय जि दिगदार जायो। ओमफ्राय बोरमाफोरखौबो फानलाजोब्बाय, बेनिफ्राय आदि हरनानै दोनहरबाय आरोना। बोरमाबो गैया मासेबो। बेनिफ्राय अमानि खोथायाव आरोना, अमाखौबो सिगां लादोंमोन आङो। फिसाबो जाहोदोंमोन आरोना, फिसा जाहोनायाव ओमफ्राय मोजाङानो मोन्दोंमोन। फैसाफोरखौबो मासेयाव 3000 3500 गाहामाव फानदोंमोन आरोना। बिदि मोजाङानो मोन्दोंमोन आरोना फैसाखौ। ओमफ्राय बिनि उनावहाय लानायाव ओमफ्राय रानि फिसाबो मोनबाय नालाय, ओमफ्राय एसे खस्थ' जाबाय अमा फिसिनो, एसे खस्थ' मोनबाय आरोना आङो। ओमफ्राय उनावहाय लादोंमोन आङो। ओमफ्राय लानायनि उनावहाय अमाया मा होनो हांसो बेदरनि हारा ओंख्रि होनानै गोरनायाव नांथानानै अमाया आदार जानो हायि जानानै ओमफ्राय फुथारनांबाय आरोना फिसाखौनो। ओमफ्राय बेनिफ्रायनो लायासै आरोना आङो, अमा लाथ'ला होननानै एकदम गिनाय बायदि जाबाय आरोना। ओमफ्राय लायासै। बेनिफ्राय होमबाबो अख्रायैनो बोराया लाया होनबाबो माने अमा मासे गामियाव न'निनो आरोना, न'नि आलासिनो गामियावनो। ओमफ्राय बिसोरनिखौ थिग खालामना दोन्दोंमोन आरोना। बे अमाखौबो गोमालायबाय आरो, अमा दुरुं खाखानाय अमायानो, थिग खालामखानाय अमायानो।
एखेबारे खासि थासि खामखानानै गारबोखाबायमोन आरोना रायलायखाबायमोन जबानबो होखाबायमोन ओमफ्राय बे अमायानो गोमाबाय ना सोरबासो खावना लांखो ना अबावबा सैमाफोरासो अरथारखो मिथिया आरोना ओमफ्राय बिनिखायनो माने अमाखौनो लानाय जायाखै आरोना बेनिफ्राय ओंख्रियाबो आंना नै अनला ओंख्रिया ओमफ्राय दा माने पुरा जिर' आरोना आं गामियाव थानानै दाउ अमानि पुरा जिर' आंल' खासे हिनजाव मानसि खोमा गामियाव थानानैबो गोबां रां खामायनो हायो आरोना रोंबाथाय खिन्थु गथ' गोनांफोरनि थाखाय एसे खस्थ' जायो आरोना गथ'खौ सामलायनो ना बे अमाफोरावबो खस्थ' दोङो ना आदार रुनांगो आदार नागिरनांगो गुन्दैफोरखौबो मोनलाबाय थानो नागिरा गुन्दैफोरखौबो नागिरबाय थानांगो बिदि जायो आरोना एसे खस्थ' जायो ओमफ्राय आङो दा एकदम रागाजोंनो माने अमा गोमा जानायदो अमा थैजानायदो रागाजोंनो माने अमाबो लाया होननानै थाबाय आरो आं बे बोराया आंखौ जि रायलायबाय थायो आरोना अमा लायैनि दाउ लायैनि थाखाय ओमफ्राय आरो मोनसे खोथा चेनेल खुलिनानै चेनेलावल' बेस्थ' जानानै थाबाय थायोना मालायफोरनिबो भिडिअ नायनानै होनांगौ गोनां जायो बेनिफ्राय इडिट खालामनायनि भिडिअ खालामनायनि बेफोराव टाइम थांनो गोनां जायो अमा आदार होनोबो बावगारो आंहा बेबो मोनसे प्रब्लेम चेनेल गोनांफोरनिया दा मोनसै लोगोफोर आंनि गोसोनि खोथाखौ आंनि जाबाय थानाय काहानिफोरखौ खिथाबाय आरोना लांदां जिर' आं खासि जानानै दोङो नालाय गामियाव थानानैबो थाइसेबो रां खामायनो हाया एकदम अबस्था गैयि जानानै दंखायो आरोना दाउ अमानिसो लांदां आरोना लोगोफोर दाउ अमानि थाखायसो जिर' जानानै दोङो आरोना खिन्थु आङो बोरायनि थाखाय दखानाव थानानै होयो आरोना ओरैनो थाया नै बे बोरायनि दखानाव थानानै होनांगौ आरोना आं बोराया न'आव थाबाय थाया नालाय खामानि मावनो थांबाय थायो नालाय बेहायबो बेस्थ' जानांगौ गोनां जायो ओंखायनो आङो माने दाउ अमा लानो गोसो गैयि जालांबाय आरोना गथ'आबो जि डिस्टार्ब खालामो ओमफ्राय बेहायबो आंना थाबाय थानांगौ गोनां जायो आरोना दखानबो सामलायनो गोनां जायो बेनो आरो आंना खोथाया ओंख्रि ओंखाम संबाय थानायावनो टपलाया मोनफैलायबाय आरोना बेखौ फुथुगोरलायनांबाय ओंख्रियाबो मोनबाय ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय दा भाजा एवगासिनो आरोना भाजा एवगासिनो बेहाय फिसाजोआ फैलायबाय नालाय गेसाव एवलायबाय आरोना अरदाबाव जलाय उथिलाय गाहाय नालाय खस्थ' जायो नालाय बेखौ फुथुगोरनानै लाबाय आङो आलुजों मटर एवबाय आरोना आङो नै बेहाय आरो बेहाय दै फुदुंगासिनो ओमफ्राय बेहाय ओंखामा मोनबाय आरो अनला ओंख्रियाबो नै अनला फाख्रिया जमा जानानै दंफैलायो सोरबा सोर फन हरबाथाय भिडिअ नायनानैनो मिथिखासिगोन जोंहा दिनै मा ओंख्रि जादों फनाव खिथालायनो दरखार गैला आरोना आंना दिनै फुंनि जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना गामिनि जाम्बि नालाय फुंनि जानायाबो ओंखामसो जाखायो आरोना ओंखाम अनलादो मटर आलु ओंखाम जाखाबाय आरोना मोजाङैनो ओमफ्राय पुरा इसिङाव दा मोनायाव साबखासिगोन आरोना सानजौफु ओंखाम संखाला ओमफ्राय दिनै इसिङाव बखिनायावनो आंना भिडिअआ फुल कमप्लिट जाबाय आरोना बे बेलेग भिडिअसो बानायनो सानदोंमोन आङो ओमफ्राय बखिनायावनो भिडिअआ मालाबानो कमप्लिट जाबाय बेनिफ्राय होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय ओमफ्राय मोनसे खोथा मोजां मोजां कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंबा फोरमायहरबानो जाबाय आङो सुद्रायनो नाजागोन आरोना बिदिबा बाय बाय